हेलौ लोगोफोर, आं दहायना सासे व्यक्तिजों माखासे खोथा रायज्लायनानैहाय नोंसोरनि सिगाङावहाय मोनसे खोथा बुंदोंमोन ना। माने बियो दैमारिया जोंनाव फैदोंमोन। बियो माने गहपुरावहाय माने इसोरनि माखासे खामानि मावनो थाखाय माबानिफ्राय जोंनि गहपुरनिफ्राय फाथायजानाय मानसि। माने बियो गहपुराव थाहैयो। बिनि थाहैनाय जायगाफ्राव ओरैबायदि मैगं थाइगं मावोना, बेफोरखौ माने बियो सर्ट भिडिअ खालामदों। नैबे भिडिअखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय, माबायदि आबाद मावो, माबायदि मैगं मावो। माने नुफेरै मैगंफोरखौ बिसोरो आबाद मावो। मैसुं खिथान जोंनि बेफोरावहाय मैसुं नोंथांनाव माने हाग्रासो बायोदा, बिसिना माने बे जायगायावहाय मैगंसो बाहायो। दा नायलां मा सिस्टेम मैगं मावो बिसिनि जायगायावहाय। दा आं भिडिअखौ स्टार्ट खालामनो, बिसोर नायलांबानो जाबाय। Video sih dulu. Pasti naibas musim berapa stek ini. Bis bang rida. Panlo ku bunuh apa dah? Panlo berapa stek bang? Yang biar ni. Yang siapa? Balus bro. Oh, dah ni. Dengan nafsu nak orang lada. Ini sudah selama diri dah naik. Thank you, भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गुड नाइट।